खुलुमबाय आङो नैबे समाव दिनैनि रादाब बिलाइ अग्रदूत आरो नियमाया बार्तायाव मोनसे लिरनाय मोनसे माने खबर फरायनानै जोबोद दुखुजों नैबे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों जे मैया UPPL नि आफादगिरि प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव मोनसे माने सांबादिक मेल खुंदों आरो बाव UPPL हान्जानि माने राजखान्थियारि जि हाबाफारि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL आव जगदान जानाय बेबादि हाबाफारिफोरखौ दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव क'क्राझारनि बिथाङा खालामहैदों आरो बे रादाबखौ दिनैनि रादाब बिलाइ अग्रदूत आरो नियमिया बार्तायाव नुनानै आङो जोबोद माने गोमोहाबनाय मोनबाय जोबोद माने दुखुनांथाव माने बे जाथायखौ नुनानै आरो माने एरैबादि माने गाज्रि खामानि एरैबादि मय मतालि खामानिखौ प्रमद बर' बिथाङा माने मावगासिनो थानायखौ जोङो बयबो नुदों NDFB बिदा फंबायखौ जेरै दाखालिनि BTR सुक्तियाव फाननानै फैदों आरो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जि गोलाव सोमावसारनायनि जारिमिन इतिहासिक जि माने सोमावसारनायनि जारिमिन एबसुनि आफादगिरि जालांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिनि सिगांनि गेदेमा दैदेनगिरि हारि फोथांनो ओंखारबोनाय बर'नि दैदेनगिरि जायफोरा एबसुनि आफादगिरि जालांदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव सानसुमा खुंगुर बसुमतारी उरखाव गोरा ब्रह्म सोमला बसुमतारी जोंनि रुबिराम नार्जारी रेनगोरा नार्जारी बिथांमोननि जि माने एबसुनि आफादगिरि जानायनि जि इतिहास बेबादिनो आरो माने एबसुनि सोमावसारनायनि जि माने जारिमिन बे जारिमिनखौ माने हांगार फोननो थाखाय एबसुनि जि माने फिरफिला दाहाल थुंग्रि एबसुनि जि प्लेटफर्म बेखौ माने ओरैबादि गाहायाव माने लांनानै राजखान्थियारि मोनसे छात्र आफाद बादि माने UPPL नि एबसुआ दिनैनि दिनाव मोनसे सेंग्रा आफाद युथ UPPL गोदै जिबिनि खामानिखौ बिथाङा माने मावबाय थानाय देखायबाय बियो बर' हारिनि थाखाय बर'नि जारिमिननि थाखाय एबसुनि जारिमिननि थाखाय बिराद गाज्रि आरो गिलु बालु बाथ्रा जाबाय मानो होनोबा जों नुवाखै जे आसामनि जि आन्दलनमोन अखम आन्दलन आसाम आन्दलन आसाम छात्र सन्था आसुनि आन्दलननि उनाव AGP दोलोखौ दानाय जादोंमोन आसुनि गाहाय मावखुलियाव AGP नि जुदि मिटिं जाहैयोबा माबादि जागौमोन बे बाथ्राया बोरै माने सारा आसामा बिनि थाखाय दावराव दावसि जागौमोन सिबिनां बर' रायजो राजा नोंथांमोन बे बाथ्राया गनायना लानो हानाय बाथ्रा नङा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जारिमिना गिदिर जारिमिन बर'नि जारिमिनाव आरो बे एबसुनि गाहाय मावखुलियाव माबादि UPPL नि मोनसे राजनीतिक हान्जानि माने सांबादिक मेल आरो बावनो UPPL हान्जायाव जगदाननि जि हाबाफारि जाखो बे बाथ्रानि कैफियत एबसुनि दानि दैदेनगिरिफोरा होनांगोन दानि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ आङो खावलायदों जे बिनि कैफियत होनांगौ नोंथाङा माबादि एबसुनि गाहाय मावखुलियाव UPPL नि सांबादिक मेल जायो आरो बाव माबादि UPPL दोलोआव बेलेग दस्रा दोलोनि दस्रा हान्जानि माने मावथिफोर जगदान जानाय बादि माने हाबाफारिया जानो मोनखो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा मा अबस्थायाव दङ ना बियो पार्टी जाबाय बेबो एबसुआबो आरो
एबसुनि जिथु मावखुलि बे मावखुलिया इउपिपिएलनिबो मावखुलि जाबाय नामा बे बाथ्राखौ क्लियारिफिकेसन दानि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना होनांगोन बर' रायजो राजाफोरनो आरो बर' रायजो राजाफोरखौ खावलायदों एबसुनि जि गिदिरथार माने जारिमिन बे जारिमिनखौ जाहाथे रावबो बेबादि माने हांगार फोननो हाया बे बाथ्राखौ जों बयबो साबधान जानायनि सम फैदों साबधान जानांगौ नङाबा दानि प्रमद बर' बिथांनि जि मय मथालि जेरै बिथाङा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जारिमिनखौ हांगार फोनगासिनो फोनदों बे बाथ्राखौ जोङो कोनो मते गनायना लानो हाया बर' रायजो राजाया गनायना लानाया उचित नङा नङाबा जोंनि जारिमिना जोंनि इतिहासा बिराद गाज्रि जानोसै आरो बयबो रायजो राजाया एबसुनि दैदेनगिरि बिथांमोननाव बिनि कैफियत लानांगौ जोङो नुदों जोंनि गरेस्वरावबो गरेस्वर आन्चलिक एबसुनि अफिसावनो इउपिपिएलनि केन्डिडेट माने बासिनाय बेबादि माने हाबाफारिफोरा जालांदों एबसुनि अफिसफोरा इउपिपिएलनिसो अफिस जानानै सोलिगासिनो थादों आरो बे बाथ्राखौ जुदि बर' रायजो राजाफोरा माने एसेबो नोजोर होआबा उनहालागै दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जि गिदिरथार जारिमिन बे जारिमिना हांगार नांसिगोन आरो बर' हारिखौ सेरखाय बेरखाय खालामनायनि थाखाय राजनैतिक जि षड़यन्त्र दस्रा जिथु राजनैतिक षड़यन्त्र बे षड़यन्त्रआव हारिया खेबसे बांग्रि खबाव गोग्लैफिननो हासिगौ बे बाथ्राखौ माने नोजोर होनो थाखाय आङो बर' रायजो राजा बयखौबो गुरै खावलायबाय आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ आङो क्लियारिफिकेसन होनो थाखाय माने दाबि होबावबाय बिथाङा माने इमिडिएट बिनि क्लियारिफिकेसन होनांगौ जे इउपिपिएल राजनैतिक हान्जानि सांबादिक मेल आरो राजनैतिक माने मिथिङा माबादि एबसुनि गाहाय मावखुलियाव जानो मोनखो आरो एबसुनि मावखुलिफोराव मानो बेबादि जाबाय थादों बे बाथ्रानि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ गोजोन्थों।